आखा बुरजा ना बिदि खावो नों लेथ्रा मावजिगा मानो हख्लायनागोन मासे वेलकाम टु लोगोफोर फिनगोनसै बोराय थाब बे रम्बर डिसनाव दा दिनैबो आं माइ हानो थांनायदों नैथिं नायनो हागोन इथिंबो हाबाय दं माइ बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दान्दिसे सम रम्बर डिसनावखौ लोगोफोर माइ हानायानो जिरायनासो दं नै दा नायनो हागोन नै हादोनो पुरा सिथाब जोबनाय माइआ एकदमबारे बिराद डिस्टार्ब जादों बिगासेयावनो साथाम मानसि दिनै सानथाम हाबाय दाबो जोबाखै खावसेयानो हायाखै माने जोबनायाथ' गोजाननि बाथ्रा खावसेयानो हायाखै नै दा दं जा आगि खानायबो खिफियांलांनिबो बिराद खस्थ' आरोना माइआ एकदम गोलैजोबखानाय ओरैबादि सान्दुंआबो ओरैबादि दुंदों बिराद गगा मोनदों लोमजाबावगौलाय थुलादो नायलांबाय लोगोफोरा बिदिनो फानि ब्लग आरो लाइक साबसक्राइब खालामनो दाबावखा आरोना मानोना बिराद बिदिनो ब्लग भिडिअ नुबाय थासिगोन लोगोफोरा नंगौना नङा होमबा नायदो बेसेबां गोदोर दंबोनाय लोगोफोरा हानो थाखाय एकदम डेन्जार गोदोर दंबोयो खानथाम हाबाय इयावनो नै जानोमोन मैया बोरमासो लांनाया लोगोफोर साहा मोनफैबायनो दानिया लोंनो थांलायनोसै ओमफ्राय आखाम उखै गानाय रखम हैलायनोसै दानिया ओरैनो खिफियांलाया थाबाय थाबाय होदों थांनो होननानै एकदम जाबाय दं नै हासिंनो हाबाय दङ नै आरो खिफियांला दै लोंबाय दङ खिफियांलाया आंखौसो जग लानो होदो इनि सिगाङाव खारलांदो लानो गारना आंखौसो लानो होदो बादुलिफोरा जोंनि बेलेग लावलाय नै आखाइ लारु मुरि लारु इ आंसो खोन्दोना इखो माइ हाखांबानो हख्लायनागोन मासे बुंखाना दोनखादो दांनागोन एकदमबारे फ्राय सिला सिललायना जागोन ओइ नै आरो बोरायफोरा हाबाय दं लोगोफोर नोंथांमोना लोगोफोर नोंथांमोना हांसोखौ मोजां नुवाखै जानो हागौ मानोना आंनि मबाइला बिराद खम दामिनि आरो दा केमेरायाव मोजां नङा आरो रेमाबो खम बेनिखायनो एकदम माबा आरो इदिटखौबो मोजां खालामजाया बेक मारिबाय थायो मबाइलानो तामान हें मारिखायो फन फाइबाथ' बुंनो नाङा एकदम डेन्जार हें मारिखायो नुहुरोना बे मानसिखौबो डेन्जारसो मबाइलानो स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोरा थाबै थाबैनो 1K साबसक्राइब बानायना होदो थाबै थाबैनो 1K साबसक्राइब बानायना होगोन होनना आसा खालामो नोंथांमोनखौ आङो गासैखौबो स' थाबै थाबैनो बानायना होदो लोगोफोर 1K साबसक्राइबार माइबो हाखांसिगोन आरो नुनो मोनसिगोन लोगोफोरा डन टु शर्ट मुभि मानोना डन टु शर्ट मुभिया शुट जाखांजोब्बाय जोंनिया गेजेराव लासै इदिटबो खालामखांबाय आरो एसे दंबायो बिनि उनावनो लोगोफोरा नुनो मोनगोन डन टु शर्ट मुभि स' बेनि थाखायनो लोगोफोरा थाबै थाबैनो 1K साबसक्राइब बानायना होदो थुदो बिदिब्ला सिगां जानो नायलांसै दा ओंखाम जानो फैलायबाय बया उखैखादों ओंखाम जाबाय दं ओंखाम ओरैलै हैनो जाबाय दं खिफियांला उनाव दङ इनि थुदो बिदिब्ला माबायाव थांदो नायनोसै नै मोसानो सोलोंबाय दोङो डन फिल्मनि मानसिफोरा नायनि मोखांफोरखो मोसानो सोलोंसोदो नै स्कुलाव मोसायोनो बगा आंखौ गारना जाग्रोबाय होबा मा मैगं बेदर गैया आं मानो लाबोनो नोंसाबा खिथानो हाया हांसो बेदर जानि होनना बुङो नोंसाबा आं गोथां जा खननानै है लेथ्रा मावजि गाखोयो जानाय नङा दाउलामेन कक्रेक'क न मा खेला जानाय जोंनि स्कुलाव ओइ मा खोथागोन
kita masalah naik kita ini nih mana kalimuni kalimuni mana megang katin ada tambang bunga bu punang apa mama kan ya bre punang kena malu malu kalimuni hau agak ya sampai zero ombrai मुझे गिल्लीत बॉल होते जोंनो जेने कायो बॉल खैरो हमनांगो ओमफ्राय इ खामनानै रिगारो नांगो आं सेकेन्ड हिनजावफोरनि आं सेकेन्ड ओमफ्राय हौवाफोरनि मानोबा फार्स्ट ओमफ्राय जोंनिया फार्स्टआ बारबि आरो थार्डआ आमिना सेकेन्ड आं सेकेन्ड बॉल खुबैनायाव अन्थाइ खुबैनायालै बॉल गोरा मा दालि मा अनला खारै ना बिदैदों ना ससे ससे अनला खारैयाव नै आखा बुरैया ना बिदै खावो नों सिखावा लांबाय आंलायनोसै लोगोफोर माइ हानो दानिया फैलायबाय लोगोफोर ओंखाम जाखांनानै नै हाखर मेलानि तामान ना दोङो आरो बै जादों अमा गलार नोंथांमोननो आं दिन्थिनो हागोन नेक्स्ट भिडिअ नायनो हागोन अमा गलारखौ न'आव थाबोबा उनजागालि दानिया थौदो नायलायनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बारा गोबाव जानाय नङा लोगोफोर लिया ओइनि गोजानाव लोगोफोर दिनै केमेरा बया हामाथार जादों आंनिया मोजांखौ नुथाराखै मबाइला थैथारसिगोन आंनिया डिसप्लेआबो थांसिगोन नै हांसोआ नायखाना दोनबाय इनि गेजेराव मासे जानो थाखाय हांसोखौ होखानांगो माइ हानानै नाखांजोबबा जागोन